हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो गिबि गिबियावनो नोंथांमोन बयखौबो बेसेन होना बरायबाय। लाइफ अनलाइन लाइफआव सोर सोर दं लोगोफोर? चेनेलाथ' अलरेडि 1K साबसक्राइबार कमप्लिट खालामबाय आरो 4000 आवार कमप्लिट खालामबाय नाथाय बे लकडाउननि समाव मनिटाइजेसन जायाखिसै। गोबां गोबाव जाबाय मास मोननैसो जाबाय एप्लाइ खालामनाया नाथाय दासिमबो अन जायाखिसै मनिटाइजेसना। मा खालामनो बेनिखायनो खर'आनो खामानि होआ जादों। गोबांनिफ्राय हेल्प बिहरबाय नाथाय गैया। नोंथांमोना सोरबाफोर मिन्थियोब्ला कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो। सोर दं लाइफआव? सानै फैदों। सानैया सोर? सानैया सोर? लाइक होदों नोंथांमोननिसिमबो रि लाइक गोजोननाय थाबाय। साथाम फैदों। गिबि सानैनि थाखाय लाइक नोंथांमोननिसिमबो। आरो सासे फैबावदों नेक्स्ट। बिथाङा सोर जाखो? सासे थांबाय।